अन्दाइगाफोर बेखायनो फै जों जेब्लायबो माखासे गियानफोरखौ जायखौ जों मिथिया जों बे गियानफोरखौ जों इसोरनि बोसोनफोरजों लानानै आवगायलांनोसै दा अन्दाइगाफोर दानिया आं नोंसोरनो जे बाथ्राफोरखौ आं नोंसोरनो खोन्थानो सानदों अन्दाइगाफोर आमोसनि 11 लिरनाय दं नायदो बेबायदि दिनफ्रा फैगौ बेनो फोरबो इसोरनि होननाय आङो हादोराव आंखाल जाहोगोन नाथाय बे ओंखामनि एबा दैनि आंखाल नङा बे फोरबोनि बाथ्राखौ खोनानो माने आंखालसो जागोन फोरबोनि बाथ्राखौ खोनानो माने आंखाल जागोन जिसुआ बाख्नाय जाथों जिसुआ बाख्नाय जाथों जिसुआ बाख्नाय जाथों अन्दाइगाफोर आं दा सोरबाफोर जुदि फंबाय बिनानावफ्रा गावनि फरायनायनि थाखाय सोरबा गेदेर मानसि जानो थाखाय सोरबा थांखि दङब्ला सोरबाफोर काउन्सिलिं लानो लुबैदोंब्ला दा उनावबो काउन्सिलिं लानाय जागोन सोर काउन्सिलिं लानो लुबैदों सेंग्रा सिख्लाफोर आखाइ देखानाय सोरबाफोर काउन्सिलिं लानायनि गेजेरजों अन्दाइगाफोर बे दा उननि बाथ्रा आं दा उनाव बेखौ नायदो आमोसनि 11 बेबायदि दिनफ्रा फैगौ बेनो फोरबो इसोरनि होननाय आङो हादोराव आंखाल जाहोगोन नाथाय बे ओंखामनि आंखाल एबा दैनि आंखाल नङा बे फोरबोनि बाथ्रा खोनानो मोनैनि आंखालसो जागोन अन्दाइगाफोर बेबायदि दिनफ्रा माब्ला फैगोन बेखौ रावबो मिथिनो हाया माने बे फोरबो इसोरनि होननाय आङो हादोराव आंखाल जागोन जानो हागौ आंखाला माखौ फोरमायो ओंखाम एबा दै एबा ना बेदर जानो मोनै बेखौ आंखाल बुङो नाथाय बे आंखाला ओंखामनि दैनि आंखाल नङा बे आंखाला जादों इसोर फोरबोनि बाथ्राखौ खोना मोनैनि आंखाल जागोन दिनै जेराव सिख्लाफोरनि थाखाय आं बे बोसोरखौ होनो आखायाव लादों अन्दाइगाफोर दिनै बेनिखायनो दहाय नोंसोरनो खोन्थादों बेनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नों जोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां आरो बे दिना सफैब्ला नोङो होनगोन बेफोर आंहा जेबो गोजोननाय गैया बेफोराव जेबो गोजोननाय गैया बे दुखुनि समा जेब्ला फैगोन अब्ला गोजोननाय गैयै बाथ्राखौ नों बुंगोन आरो बे आंखाला माबायदि जानाय लोंनायनि आंखाल नङा ओंखामनि आंखाल नङा दैनि आंखाल नङा बे जादों फोरबोनि बाथ्रा खोनानो मोनै आंखाल जागोन बे आंखाला जादों अन्दाइगाफोर जेब्ला नोंसोरबो बोराय जागोन बुरि जागोन खोमा खोनाया जागोन मेगना नुवा नुवा जालांगोन थाबायनो हाया जागोन गिर्जायाव थांनो हाया जागोन बे दिना मोनसे आंखाल जागोन बे दिना मा नोंसोर बोरायगोन ना बोराया जेलावफोर नोंसोर बोरायगोन ना बोराया दा बिदिनो थाबाय थागोन सिख्लाफोर नोंसोर बुरिगोन ना बुरिया नोंसोर बुरिनाय नङा ना बेबायदि थाबाय थागोन नोंसोरनाबो खानाय मोननांगोन मेगनाबो नुयै जागोन ना जाया बोरायबा बुरिब्ला थखन थुनांगोन ना थुनाङा जेब्ला सम जागोन गिर्जायाव थांनो होनब्लाबो इसोरनि बोथोरखौ मोनो होनब्लाबो मोननाय नङै बोथोरखौ बे जादों आंखाल आंबो थांगौमोन आं बुरिबाय आंनि मेगना नुला आं थाबायनो हालिया आंनि खोमाया खोनालिया बेबायदि साननानै गोबां बे बोथोरा बेखौबो बुंदों बे जादों जानायनि आंखाल नङा दैनि आंखाल नङा बेदरनि आंखाल नङा फोरबोनि बोसोनखौ खोनानो मोनै बे आंखाला बेखौ फोरमायदों अन्दाइगाफोर बे आंखाला बेरो बेखौनो अन्दाइगाफोर दानिया नोंसोर मोनसे बोथोर माखासे एग्जाम्पल होनो लुबैदों खासे जन्तियाव जेब्ला सासे गिदिर माहाजोन दंमोन आं जेब्ला शिलंआव जेब्ला आङो मावलाय टेलिभिजन कलेजाव जेब्ला फरायदोंमोन बे समाव आङो मोनसे मेलेरिया टाइफड जानायाव नाजेर हस्पिटालाव आं एडमिट जादों आं जेब्ला शिलंआव टेलिभिजन कलेजाव जेब्ला दङ मावलाय दंमोन बे समावनो आं बेराम जादों मेलेरिया टाइफड आं जेब्ला बेयो आंनि बेड मोनसेयाव बै मोनसेयाव दंमोन सासे गिदिर माहाजोन खासे जयन्तिनि देरसिन माहाजोन बेनाव सिनेमा हल दं राइस मिल दं मैदेर दं गोबांथार दिल्लीयावबो न' दं 5-स्टार हटेल दं बे गोनां गिदिर खासे जयन्तिनि बे माहाजोना अन्दाइगाफोर बे गोनां गिदिरा सानसे समाव जेब्ला बियो जब्रा गेदेर जाबाय नाथाय बिनि न'खरनि खुरमा गुस्थिफ्रा बेखौ बुङो नों गोसो सोलाय बै समाव बुंदोंमोन धोन सम्पति दंखायो जानो लोंनो दं मानो जिसुखौ नाजावनो आं मानो गोसो सोलायनो थोनब्लाबो बे मानिया दा नोंसोरखौबो बे समाव अन्दाइगाफोर बे जोहोलाव समाव बे सिख्ला समाव नोंसोरखौ गोसो सोलाय थोनब्लाबो नोंसोर मानियाब्ला नैबे समा सफैगोन बेनो जादों ओंखामनि आंखाल नङा दैनि आंखाल नङा
अन्नागाफोर बे माहाजोनखौ बुंदोंमोन बे गावनि 5 स्टार हटेलखौ लानानै गावनि मैदेरफोरखौ लानानै गारि मटरखौ लानानै गावनि धोनखौ लानानै गावनि गासै दंनाय मानिखौ लानानै बे जेब्लाबो इसोरनियाव गोसो सोलायनो गोसो गैयै जादोंमोन मन परिबर्तन जानो गोसो गैया बे माहाजोना गोबांथार बिनि जायगायाव बिनि नखरनि खामा गोथैफ्रा जिसुखौ नाजावबाय ख्रिस्टान जाबाय अब्लाबो बे गोसो गैया गावजों लोगोसे गावनि फिसाफोरखौबो जिसुनियाव फैनो गोसो गैया जेब्ला बियो गेदेर जब्रा जायो आरो बे गेदेर जब्रा जानायाव अन्नागाफोर आरो बे गेदेर जब्रा जानायाव बियो जेब्ला हस्पिटालाइज जायो आरो बे हस्पिटालाइज जानायाव अब्ला बियो थैहां थैहां जानायाव गावनि गोबां ट्रिटमेन्ट लाबाय दिनै बिनि इमप्रुभ जानाय गैया गावनि खाथियाव नखरनि खुरमा गुस्थिफोर फैदों गाव थैसिगोन गावनि थैगोनखौ मिथिनानै बियो गाबदों आं गेदेर गोरोन्थि मावबाय फिसाफोर बै समावनो आं दिनै गावनि धन दौलत थाखा फैसा गावनि दंनाय बादिखौ लानानै आं गावखौ गेदेर खालामदोंमोन दिनै आङो थैसिगोन बेखायनो फिसाफोर नोंसोर आं बादि जानो नाङा नोंसोर बै जिसुखौ नायहर नाजारिनि मोनसे गिदिर जिसुनि मुसुखा दंमोन बे जिसुखौ नायदो नोंसोर बेखौ नाजावदो नायदो मालाय फादारफ्रा बेमारि मानसिफोरनो प्रभु बस्थुआव फैदों बिसोरनि फादारफ्रा पाप सिकार होफैदों हस्पिटालाव नाथाय जोंनाव बेबायदि पाप सिकार गैया जोंनाव बेबायदि सोरखौबा अननानै बिनानै होफैनाय गैया बेनिखायनो फिसाफोर नोंसोर आं बादि दाजा दिनै आंनि बे धोन सम्पतिखौ लानानै आं थांनो हाया आंनि बे दंनायखौ लानानै आं दिनै सोरखौ लांफानो हालिया आं गेदेर पाप मावबाय फिसाफोर नोंसोरो जिसुखौ नाजावदो थैनायनि सिगां बे गावनि फिसाफोरखौ खाथियाव लाबोनानै बे गाबै गाबै दायफोरखौ गावनि फिसाफोरखौ रायनाय गावनि धोन दौलतखौ लानानै दुगा जानाय गावनि धोन दौलतखौ लानानै सोरखौबा बेरेखा जानाय बे गासैखौबो गोसो गाबदों नाथाय बियो गावनि सुथुरफोरखौ खाथियाव लुबैब्लाबो मोनाखै इसोर होननानै नागिरनोबो मोनाखै बे समाव जिसुखौ नाजावब्लाबो मोनाखै बे जादों आंखाला बिहा दिनै बेबो जोबनाय समाव बियो थैहां थैहां जानाय समाव ख्रिस्टान जानो सानदोंमोन नाथाय रावबो बिनि खाथियाव दौरिफोरखौ खाथियाव मोनाखै बेनिखायनो बे थैनायनि सिगां गाबदों आं गेदेर मावबाय बै समावनो आंखौ गोबांथार खुरमा गुस्थिफ्रा मोनदोंमोन जिसुखौ नाजाव जिसुनियाव फै गोसो सोलाय थेवबो दिनै आं गोसो सोलायाखै नाथाय दिनै फिसाफोर आं थैहां थैहां जानाय सिरियासआव थानायाव आखाइ हमनानै फिसाफोर दिनै आं बे धोन सम्पतिखौ लानानै देरगादोंमोन गावनि रोंनायखौ लानानै देरगादोंमोन गावनि गासै रोंनायफोरखौ लानानै नाथाय दिनै आङो जेबो गैया आंनि आखाइयाव जेबो गैया फिसाफोर आं मोनलांलिया नोंसोर बे जिसुखौ नाजाव आं बादि गोसो गोरा जानो नाङा आं बादि धोन दौलतखौ लानानै दुगा जानो नाङा आंनि रोंनाय रावनायखौ दुगा जानो नाङा बै समनि आंनि बिदा फंबाय भाइ बाहागि बुंनायाव आं गोसो गोरामोन दिनै आं नोंसोरखौ बुङो फिसाफोर नोंसोर गोसो सोलायनानै जिसुखौ नाजावदो आं बादि अन्थाइ लेखा जानो नाङा दानिसे बे बुंनानै थैलांबाय अन्नागाफोर बेबायदि जोंनि जिबनावबो जानो हागौ बे खासे दिनै सासे गेदेर माहाजोना जमिदारा थैनायनि सिगां दिनै गाबब्लाबो बियो इसोरखौ नागिरब्लाबो मोनाखै बाप्तिस्मा लानो नागिरब्लाबो मोनाखै गोसो सोलायनो नागिरब्लाबो मोनाखै दिनै जोंबो बेखायनो बे दिनाव समा सफैगोन बे समा अन्नागाफोर दानि बे जोहोलाव समावनो दानि बे सिख्ला समावनो नों गावनो गोसो गाबाब्ला दानि नै संसारनि बे लोंनाय जानायनिफ्राय गोजानाव थानानै पापनिफ्राय गोजानाव थानानै नों दिनै जिसुनाव फैयाब्ला बे समाव फैयोब्ला बे समाव निदानाव सफैयोब्ला गाबब्लाबो गनाय नङा बेनिखायनो अन्नागाफोर दिनै नोंसोरखौ बुंदों बेनिखायनो चिरां डिस्ट्रिक्टनि मोनसे जाथाय आं बेखौ फोरमायबावदों सासे जोहोलावा अन्नागाफोर सानसेखालि बियो साइकेल लानानै आइडिखौ बारबोदोंमोन बे समाव अखानि बोथोर जानानै खासि बिबार बारनाय सम बे सासे एलपि स्कुलनि हेड मास्टार बियो बिए पास जानाय गावनि बिए पासखौ लानानै गोरों खालामनानै माना मासाव बे 45,000 सेलारि मोनो गावनि 45,000 सेलारिखौ लानानै गावनि हेड मास्टारनि बिबानखौ मोननानै बे गावखौ दुगा खालामो जेब्लायबो बियो मण्डलिफोरजों गोरोबा सासे जोहोलाव इयुथफोरनि बायदि प्रग्राम फैबाय थाया आरो बे जेब्लाबो इयुथनि प्रग्रामफ्राव स्पिरिचुवेल प्रग्रामखौ बे मोजां मोना
इसोरनि बोसोन बेबायदि होनायखौ मोजां मोना नांगौ बिनो रंजानाय बाजानायल' नांगौ बिनो लोंनाय जानायल' मालाबाबो बे स्पिरिचुअल बे प्रग्राम बा बियो थाया दा बेफोरखौ बेहाय थायो नामा मा इन्टारेस्ट दं बाहायलाय माने गोसो गाबनो थिननायल' पापफोरखौ गोसो निमाहा मोननो थिननायल' बेल'सो बुंगोन दा आं थाया बिदियाव आंनो नांगौ रंजानाय एक्सन डेन्स मोसानाय मेथाइ खननाय बेफोरखौल' आं मोजां मोनो नोंगौ बेबायदिखौल' बे मोजां मोनोमोन बेबायदि पाप सिमा लानो थिननाय बेबायदि गोसो गाबनो थिननाय बेफोरबायदि बोसोनखौ बे मोजां मोना नाथाय नोंसोर बायदि नङा नोंसोर दिनै बोसोनखौ खोनासंगासिनो जानो हागौ जोंनि गेजेरावबो साफा सानै बिदि माखासे बोसोनफोरखौ होनायखौ मोजां मोना बेनाव इसोरनि जिउ गैया जानो हागौ गोरों जानो हागौ बियो गेदेर जानो हागौ बियो बे गावनि गोरोंनायखौ लानानै जाय चिरां डिस्ट्रिक्टनि सासे सेंग्राया दिनै बियो गावनि BA पासखौ लानानै बे गावखौनो गोरोंसिन खालामदों गावनि 45,000 मासाव मोनग्रा बे सेलारिखौ लानानै गावनि हेडमास्टार बेखौ लानानै बेखौ गावखौ गेदेर खालामदों जेब्ला बियो साइकेल लानानै जेब्ला बियो नावजों बारबोयो आइ दैखौ नाव बारना जेब्ला बैयाव खाथि बिबार बारनाय सोर दं रावबो मिथिया बै ससे लामा थांनानै गोबां आर्मिफ्रा बे जायगायाव नेगासिनोमोन उग्रपन्थिफोरखौ नेदों बै समनि बाथ्रा आइ साइकेल चौथ्रु ओंखार साइकेलनिफ्राय ओंखारबाय गोबां मानसिफ्रा हान्थु खराय खराय थानांदों फुंनिफ्रायनो थिग बेबो 8था समाव बियो नावनिफ्राय बारदोंमोन दालां गैया जेब्ला बियो साइकेलनिफ्राय ओंखारो हान्थु खरायनो अन्थाइ सेरेबाव नों बबेनिफ्राय फैदों बे गावनि नामखौबो खोन्थाबाय गावनि जायगाखौ खोन्थाबाय गावनि आइ खान्थिजों गावनि नामजों मिलाया लोगो लोगो बेखौ उग्रपन्थी होननानै बेखौ दाय हमबाय नोंसोर सासे उग्रपन्थीसो दिनै नों बादि मानसिखौ जों गावथारगोन जाय मानसिया फोरबोनि बिनायखौबो बिलिया इयुननि प्रग्रामफोरबो थाखाया बेबायदि पापफोरनि सोमोन्दै गोसो गाबनो थिननायखौ बे खोनासङा नांगौ बिनो रंजा बाजा बेफोर एक्सन डेन्सफोरखौल' मोजां मोनो मंगल डायसिसनि सासे इयुननि यां स्टेजनि प्रेसिडेन्टआ आंखौ बुंदों आंखौ आबौ होनो आबौ जेब्ला जोङो डिबिआव थांदोंमोन डिबिआव थांनायाव 1000 जों फिस होनानै डिबिआव जों इयुननि प्रग्रामाव थांदों मोजाङानो जादों नाथाय मोजां जादोंब्लाबो बांसिन एक्सन डेन्सल' स्पिरिचुवेल बाथ्रा बुंनायानो गैया आंथ' थाङाखै आं मिथिया होनबाय बेबायदि गोसो गाबनाय पापफोरनि सोमोन्दै बुंनाय जाबा सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां जेरै जिउनि सोलायनाय बेफोरखौ बुङाखै खालि मोसाहोनाय एक्सन डेन्स बिदिनो थांबाय जेरै थांदों बिदिनो रावबो सोलायाखै रावबो गोसो गाबाखै बे बाथ्राखौ बियो मैया फन हरदोंमोन मैयानो दाखालि नाथाय दिनै आं बाथ्रासेयाव खोनानो मोन्दों आबौ दिनै बे जायगायाव माखासे इसोरनि बोसोनफ्रा पापफोरनि सोमोन्दै माने बाइबेलनि नैबे थिमखौनो बुंनायखौ खोनानो मोन्दों ओइ बयबो बिबानगिरि बारनायफोर नोंसोर आंनियाव फैदो आं नोंसोरखौ जिरायहोगोन बे पापफोरनि गोसो गाबनायनि गोसो सोलायनायनि बे बोसोन नाथाय जों टिभियाव थांबाय नाथाय एक्सन डेन्स खालि मोसानाय फुर्तिल' रंजा बाजाल' बिदिनो सिनायथि होयो बेखायनो बियो बुंबाय जों रावबो गोसो सोलायनायाव फैयाखै जेब्ला जों खेत्रियाव थांदों बिसोर बुंदों खेत्रियाव सोर सोर थांदोंमोन आखाइ देखानाय सोर सोर खेत्रियाव थांदोंमोन खेत्रियाव थांनायफोरा बे बुंहरबाय खेत्रियाव जों जेरै बाइबेल कनभेनसनाव जेब्ला कनभेनसनाव इयुथ कनभेनसन इयुथ केम्प बाइबेल केम्पआव स्पिरिचुवेलबो थायो 1 नाम्बार बे थायो बेनि उनाव एडुकेसन लिटारेचार बेफोर थायो अन्दागाफोर इयुथ केम्पब्ला मात्र बे मोसानाय एक्सन डेन्सल' थायो बा बाइबेल टपिकल' थायो बे नङा 1 नाम्बाराव जुदि नोंसोर गोसो सोलायनोब्ला स्पिरिचुवेला थाग्रोनांगोन बिसोर नंगौ नाथाय खायसे खायसे बेखौ लाया जायफोर रिट्रिट टिचार दङ बिसोर बेखौ लानाय नङा मानोना बिसोर रिट्रिट टिचार नङैया ओरै टपिकखौ लाफैगोन स्पिचल' होगोन नाथाय बिसोर जिउनि स्पिरिचुवेलनि थाखाय बिसोर बेखौ लानो हाया अन्नायगाफोर जायफोर दिनै स्पिरिचुवेलनि थाखाय 1 नाम्बाराव इयुथ केम्पआव बेफोर थायो इयुथ कनभेन्सनाव बे थायो 1 नाम्बाराव बेनि उनाव एडुकेसन लिटारेचार कालचार गेम बेफोर थायो गोबां जायगायाव गेमल' थागोन
sport game sport tagan culture lu tagan aniprai onda gabo education lu tagan nate spiritual gaya nate bi gaya maka se bijine musane meta kondai ne som thana santam chabe jepna thanga onda gabo nate yip kemla bai spiritual ek number thai bini mana bai maka se thajugan gate bai bar competition apa thapon jugan nate bi ko kachi mojang mana be mojang mani ok gau ko sinai te ye onda gabo jiu jang degen jayapla nang sate istri bisa somai to jana somaya jiu ase jai jiwa onda gapur jadi abi ko nang kamane kandar jai be sengraya jebla biye istri ko gapria istri ko putaya malaba bibe jalo sengra chklapani binai ko thapaya malaba bibe deomoy ke hawa ioni konvent ko bahag laya mana be gaun ne thaka bisa mannai kai lengnai janai penai gaji pabra be gaji labai man sanche jamo debla ondaga par dia army punya kau gogliye obla be ko gauta sigar nento ogra punti be sama biye gapde jai manche istar ko gase kama kai man jai prai be istar ko ni kacho puya kai man nante bani majang ni je be kana sone be be bole gaya jirai kene haya be manchia Bibini manciman, malam jirai nanti bincang ni selalu jirai. Mujang bahag laya, kami peraudi tiga belas ni bahag laya. Bibini yang konven tu beberapa ni dosen jirai, dosen engkau anggar apa Cina, bibini type ni manciman. Anda kapal jemla bil semua ni gasekapai perlu. Jadi tu angkau bi army pra. Gauta sigar aku kan de, aku bahasa de, jemla ni dana sopiye, jemla anda dana sopiye, obla tebi gapdol, jemla be gapdol, purbuni bina kau gabamudon, koloma Maria gabamudon, jai purbuni bina begila koloma Maria begila, jene bin jelawa, jene be dukku jemla army puni akhir begliye, gauta dana kina ni dan jaya, obla tebi gapdol. Bibini gapti isra ko omkhang bai ai mare ma omkhang bai army bai gauktan jana ko bi ko option bai jebla dia gapti nai lega bi ba tangga cycle lanani moi ba pache pui bai 2 kilometer salai ne mona ha bi cycle salai na gedeni somni matra cycle pungche tamlale mahajka bi mansia sanbai ini lalu kukaguman kukar wajah jasa purbini bina kulum mania pembayang bunga lalu jalan bebeni sanari dia isi kebawah simbar jam lagi isi kebawah simbar anda kapur dania dia monggol lega pukul lega nani dania jauh biar bedor jauh lebih baik isi keb nindi simbar Aro sambil se tanani, be moi ko tanani, jauh jua geli nani, obla biye, gubun lama jen, bijini ni gujau gariau, gakkan nani, am teka pasien kari buat. Am teka pun, mas utani udah hai, be kami am kopi operasi jauh gubun, kopi operasi now, army project lah, bisa ko okan aja ni cengkap ko, bayi putar jauh terdekat. Ikut baik semua kami gubern adanya gubern obla biko ugro konten sanbar baik adbe semua biko homna langsung baik jemla biko bangce haji olana thambai jai mauri ane mece haji do be mauri haji obta sabri sabra ugro konten jam biko olana thambai baik be kapde jemla be kapde angko bahasa ide perbu ai mari angko bahasa ide Gabung gapri berapa jadi bini gapri lekoi cerakanan semua kai. Jam lebih lekoi jadi. Masa bidang yang bidang baca produk. Ai berku mancipur. Nanti bisa gabung berku jangan thapoge. Nanti giat kau. Sebelum tanai nolana nama. Jam nanti ni nano gaglegan. Bisa nanti angkor gapri kan. Bisa nanti gapri kau kena semua naik nama. Jam lebih mancia. Bisa nama ni dan jaya. Armo homja pinbai. Gapri ni. Boleh jadi istri ko gapti berapa? Istri bini kacau puya kai, rabu jadi ko pasai ni puya kai, bini jadi kami angkat rumah, dia ni angkat rumah, istri ko gapti berapa istri ko beri ni angkat,
जोहोलाव सिख्लाफोर जेब्ला जोंनि जिबनावबो बेबायदि सोलोंना फैगोन जेब्ला नोंसोरो दुखुनि दिनाव फैगोन बे समाव दुखुनि दिननि समाव बे सोरजिगिरिखौ गोसोखांब्लाबो मोननाय नङा दानो गोसो गाबाब्ला दानो जोंनि बे मावनाय फावफोरखौ बैबायदि बे सुबुङा जाय दिनै गावनि रोंनायखौ लानानै गावनि थाखा फैसाखौ लानानै गावनि मास्टार साख्रिखौ लानानै गावनि BA पासखौ लानानै गावखौनो गोरों साननानै दिनै बे दुगा जानायाव नाथाय इसोरजों सोमोन्दो गैयैयाव गेदेर प्रार्थनाजों सोमोन्दो गैयैयाव नोंसोरबायदि जोहोलाव सिख्लाफोरजों मोजां सोमोन्दो गैयैयाव दिनै बे मानसिया जोबनायाव बै मावरि हाजोआव गावथारजाबाय बे मावरि हाजोआव लांनानै आं बेखौ गावथारहैदों बेबायदि आंखाल जागोन अन्नायगाफोर फंबाय बिनानावफोर जेब्ला बियो आंखाला जानायनि आंखाल नङा लोंनायनि आंखाल नङा ओंखामनायनि आंखाल नङा बेखायनो अन्नायगाफोर जोङो जिउआव संग्रिनि अन्नायगाफोर दा बे समाव आं नोंसोरनो जाय बोसोनखौ माखासे होनाय उनाव जों ब्रेक लागोन मानो 12ता जानायनि सिगां दानिया आं नोंसोरनो फोरमायनो सानदों इयुननि ओंथिया मा जोहोलाव सिख्लाफोर इयुननि ओंथिया मा जोहोलावजोखौ सेंग्रा सिख्लाखौ इयुन होनो इयुननि ओंथिया जादों जोहोलावजो एबा सेंग्रा सिख्ला इयुननि आल्फाबेटआ मोनसे दं जेरै YOUTH मोनबा दंमोन नङा बाय इयुननि आल्फाबेटआ गासै नायनि जोङो मोनसे नायनो YOUTH मोनबा नङा इयुनना इयुननि आल्फाबेटआ मोनबा जिजासनि आखरा मोनबा नङा नङा जिजासनि गारायाबो मोनबा पिस शान्ति माने पिसनि आल्फाबेटआ मोनबा इयांनि आल्फाबेटआ मोनबा इउनिटिनि आल्फाबेटआ मोनबा ट्रुथ बेनि आल्फाबेटआबो मोनबा नायदो बेसे मोजां जिजासनि आखरजों दानिया अन्दायगाफोर YOUTH Y माने इयां O माने obedient U माने unity T माने truth H माने humble बेखौ लाना आं नोंसोरखौ दा बिजिरगोन दा बे माखासे नैबे नोंसोरनि होनाय टिमखौ लाना मोनसे बिजिरगोबाय दा बे माखासे बाथ्राखौ लाना आं नोंसोरनो इयुननि ओंथिया मा आरो बेखौ लाना बिजिरगोन माना अन्दायगा